मा होनदोंमोन सानसुमा बिनि नामा सानसुमा नङालै नोंसोरो मानो मिथिया बिनि नामा गोबोरलादा गामियाव बेखौ गोबोरलादा होननानै मिथियो आरो नोंसोर मालाबा बेखौ मोजां लेखन खालामलाय महरखौ माबा साम' गोथै सोबख'ग्रा साइस नुखायो खोनाबाय खुनु मोनसे मान इज्जत होनानै बे रावखौबो रायनो रोङा मोनफ्रोमबो बिनि रावखौ नोंसोरो नाय बिनि राव बिनि बुंनाय बाथ्राफोरानो गासिबो नंखाय बेफोरबायदि बेक्तिया बिपिएफआव थायोब्ला बिपिएफआ बिनि थाखायनो जेनो थांगासिनो दं चिट पुतला दुगा आयै सट बिलो बेखौ आं बुंनानै आं बिनि नामखौ लानो गोसो गैया जाय मानसिया गावनो लोंनानै गावनो हासुग्लानानै मानसिखौ हासुलानाय समाव गावनि हिनजाव नागिरग्रा बिथांनि गोबां एभिडेन्स दं आं समजों लोगोसे बेखौ बिराद बुंगोन बेथ' बिराद मोजां सोंबाय नोङो बेयाव सोंनांगौ प्रयजनानो गैला आङो क'क्राझारनिफ्राय माबासिम मासबादसिम बेरायबाय बाब एबारबाथ' महरा सोलायथारदों हा आलाग महरनि महर फैगासिनो दङ न'नि रायजो राजाफ्रा दिनैनि थारिखआव बिराद साननो गोरों बुजिनो गोरों हा मिथिनो गोरों जाबाय नालाय बबे सरकारा मा एंगेलजों खारदों मा मावनो नागिरदों माखौ थगायदों हा बेखौ माने नुसारजोबनाय जाखादों माने बेनिखायनो नैबे जानो गोनां गाबोन नङा होमबा बर्डआ बेयाव नों उदालगुरिनि सोंदों नङा होमबा उदालगुरियाव ना आं 9 तारिखआव नङा होमबा उदालगुरियाव ना ओरैबायदि आं दानो अमा माबा जमा खालामना दोनखादों माने जोंनि गामियाव जानो दिफेन बर' सारनि थाखाय सिउरिनि खोथाखौ नोंसोरो आंनाव सोंदों बिराद मोजां जादोंलै बिराद मोजां जादों मानो मोजां जादों होनबा दिनै नोंसोर बायदि बे ससियेल मिडियाया गोबां पावारफुल बेनिखायनो नोंथांमोनखौ जोंनो नांगौ ओंखायनो नोंथांमोना फकास खालाम सिउलि मेदामनियाव आं थांनानै फैनाय आं बिनि गासै खना खना गामि गामि एरिया मोनफ्रोमबो प्राइमारियाव आं गिदिंदों दिनैनि तारिखआव सिउलि होनोब्ला ना सिउलि हिसाबै जेरावबो बिथाङा मा होनगोन फिल गैया नाम्बार 1 2 नाम्बार खोथायाव बिथाङा दिनै गोबां माने आइजोफोरनि सायावबो गोबां बाथ्रा बुंदों आं बेखौ बुंथ'ला समजों लोगोसे बुंगोन सिउलि बायद'आ नैबे साननैसोनि गेजेराव आं बेखौनो खावलायदों क'क्राझारनि साफ्रोमबो आं गिदिंना फैनाय हिसाबै बिथांखौ खोब फल' खालाम बिथाङा रांजों बायनो नागिरदों गामि हिसाबै बायनो नागिरदों बिथांनि बे रांजों बायनो नागिरनायखौ टटेलि बन्द खालाम बिथाङा खुनु पद्य देरहाया लरेन्सआ बेयाव ओरैबायदि अनजाथावना आरो बयनिबो सायाव बिथाङा मोनसे रायजो राजाखौ नायग्रा हिसाबै लरेन्सआ देरहानो 100% थांगासिनो उदालगुरि समस्तियाव दिनै रिहन दैमारि सारा जिर' जानो थांगासिनो दं मानो जिर' जानो थांगासिनो दङ बिथांनि जिथु मावनाय परिस्थितियावनो नोंथांमोना लेखन खालामनो हायो बिथाङा नैबे अबस्थायाव माबायदि गुद्दामि मावदों माबायदि दुस्तामि मावदों बिथांनि बे मावनायखौ नुनानै रायजो राजाफ्रा मोनसे सोमोनांदों आरो जुदि रिहन दैमारि सारमोन बायदि बेयाव जुदि बिपिएफआ थांनानै थाबाय थायोब्ला फैबाय थानाय समाव नों आंहाबो बेयाव माने गसंनो दिगदार जागोन दिनै आं खावलायगोन बेखौनो बिथाङा गोबां बुंदोंनो माने आसनि दानगोन गोरिब दुखियाफोरनि माखासे स्किमफोरखौ दाननानै होगोन स्किमखौ दाननो बिथाङा सोर दिनै जे बुंदों बेनिखायनो आं खावलायदों उदालगुरि समस्तिनि रायजो राजा साफ्रोमबो गोरिब दुखिया आरो जेसेबां जोंनि बे रायजो राजाफ्रा बिपिएफनि बेफोरबायदि बुंनाया दिनैनि तारिखआव सोलिया मानो सोलिया बिथांमोना जि गोसो बेखौनो बुंब्ला जाया बेनिखायनो फैबाय थानाय समाव नै साननैसोल'सै गासैबो ज' जाब फैनानै नोंथांमोना दिफेन बर' सारखौ जेरैखि जाया भट होनानै देरहाहरनांगौ आं बेखौनो खावलायो मानोना रिहन दैमारि सारा जितनाया 100% बेनिखायनो बे दिनै राति गोबां गुन्दामि बाहायनानै अबा गारि बुख्रुबनाय बबा अयनाय मावनाय जों बेखौ नुगासिनो दं आरो दिनै गावनि बिपिएफनि कर्मिफ्राबो बिथांखौ डिपुटि चिफआव लुबैदोंमोननो नाथाय बिथाङा दिनै डिपुटि चिफखौ नागारनानै मानो एमएलएआव फैनो लुबैदों दिफेन बर' सारा जुदि एमएलए महरै थानायमोनब्ला बिथाङाबो डिपुटि चिफ थानायमोनब्ला जोंनि बे उदालगुरियाव बांसिन डेभेलपमेन्ट जानो थांगौमोन ना जों नुनो मोन्दों एबा जों ससियेल मिडियायाव आरो खोनानो मोन्दों बे सेउलि महिलारिनि बाथ्राया गोबां ओंखारदों बिथाङा माने गोबां रां राननायनि बाथ्रा गोबां भुटानफोरखौ गावनिथिं लांनो नाजानायनि बाथ्राया ओंखारबाय थादों सिउरिनि खोथाखौ नोंसोरो आंनाव सोंदों बिराद मोजां जादोंलै बिराद मोजां जादों मानो मोजां जादों होनबा दिनै नोंसोरबायदि बे ससियेल मिडियाया गोबां पावारफुल बेनिखायनो नोंथांमोनखौ जोंनो नांगौ ओंखायनो नोंथांमोना फकास खालाम सिउलि मेदामनियाव आं थांनानै फैनाय आं बिनि गासै खना खना गामि गामि एरिया मोनफ्रोमबो प्राइमारियाव आं गिदिंदों दिनैनि तारिखआव सिउलि होनोब्ला ना सिउलि हिसाबै जेरावबो बिथाङा मा होनगोन फिल गैया नाम्बार 1 2 नाम्बार खोथायाव बिथाङा दिनै गोबां माने आइजोफोरनि सायावबो गोबां बाथ्रा बुंदों आं बेखौ बुंथ'ला समजों लोगोसे बुंगोन आरो बिथाङा बुंदों जेरैखि जाया बेयाव सिउलिनि अनगायै लरेन्सआ देरहाया होननानै सिउलि बायद'आ मोनफ्रोमबो प्राइमारियाव बा बहाबा गुदावहाय 2 लाख हरो नाथाय सोब दिनैनि तारिखआव फैसाजों रावखौबो नोङो गोजोन होनो हायाना रावखौबो गोजोन होनो हाया फैसाया रावखौबो नोङो दिनै मोनसे
जाथि बा हारिखौ नोङो डेभेलपमेन्ट खालामनो हाया थ' बेनिखायनो दिनै शिवलिया दिनै बेयावहाय मानो दिनै मा होनगोन राजतन्त्र बादि बिसोरो बिथांमोना मानो एमएलए महरै गसंखो बिनि अनगायै जुदि सोरखौबा होनायमोनब्ला दिनै देरहागौमोन खोमा नाथाय शिवलि बायद'आ नैबे साननैसोनि गेजेराव आं बेखौनो खावलायदों क'क्राझारनि साफ्रोमबो आं गिदिंना फैनाय हिसाबै बिथांखौ खोब फल' खालाम बिथाङा रांजों बायनो नागिरदों गामि हिसाबै बायनो नागिरदों बिथांनि बे रांजों बायनो नागिरनायखौ टटेलि बन्द खालाम बिथाङा खुनु पद्य देरहाया लरेन्सआ बेयाव ओरैबायदि अनजाथावना आरो बयनिबो सायाव बिथाङा मोनसे रायजो राजाखौ नायग्रा हिसाबै लरेन्सआ देरहानो 100% थांगासिनो दं सानसुमा मुसाहारि बाथ्राखौ नोंथाङा मा बुंगोन मा होनदोंमोन सानसुमा थ' बिनि नामा सानसुमा नङालै नोंसोरो मानो मिथिया बिनि नामा गोबोरलादा गामियाव बेखौ गोबोरलादा होननानै मिथियो आरो नोंसोर मालाबा बेखौ मोजां लेखन खालामलाय महरखौ माबा साम' गोथै सोबख'ग्रा साइस नुखायो खोनाबाय थ' बिथांनि नामखौ आं लानो गोसो गैयामोन दै बिथाङा ओरैबायदि माने थार्ड क्लास गथ' होनना बुंनांगोन मानो ना गेदेर ना उन्दै ना गोरों बिनि सायाव बिथाङा खुनु कमेन्टमेन्ट होनो रोङा खुनु मोनसे मान इज्जत होनानै बे रावखौबो रायनो रोङा मोनफ्रोमबो बिनि रावखौ नोंसोरो नाय बिनि राव बिनि बुंनाय बाथ्राफोरानो गासिबो नंखाय थ' बेफोरबायदि बेक्तिया बिपिएफआव थायोब्ला थ' बिपिएफआ बिनि थाखायनो जेनो थांगासिनो दं बिथाङा अनेक दरनि अनेक राव बुंदों थ' बिथांनि नामखौ आं लानो बायो जाय दिनै मानाव गेदेर दिपेन बर' सारा मोनसे 25 बोसोर हारि बा आबसुनि थाखाय बा जाथिनि थाखाय माने मोनसे नांनानै फैनाय बेक्तिखौबो जुदि बियो सिख' एप डाउन खालामनो होदों नामा बियो थ' बेखौ प्रयजना गावहासो दंमोन सिफुथला दुगा आयै सत बिलो दा बेखौ आं बुंनानै आं बिनि नामखौ लानो गोसो गैया जाय मानसिया गावनो लोंनानै गावनो हासुग्लानानै मानसिखौ हासुलानाय समाव गावनि हिनजाव नागिरग्रा थ' बिथांनि गोबां एभिडेन्स दं आं समजों लोगोसे बेखौ बिराद बुंगोन बिलुलिसखौथ' बादो बिलुलिसनिखायबो थाथ्ला बिलुलिस होननानै बुङो बिदिखौ बेनिखायनो आं बुंदोंना बिनि नामा गोबोरलादा होनबा गामियाव मिथियो थ' गोबोरलादा होनबा बिराद दुखु मोनो बियो थ' सैथो नामखौथ' बुंनांगोन ना बेनिखायनो होनदोंना बिनि महरखौल' फल' खालाम नोंसोरो नायबानो साम' गोथै सोबख'ग्रा नुखाथारो जोबनायाव मोनसे बाथ्रा सोंनो नागिरदों नोंथाङा गोबां गिदिंबाय नुबाय दा जोङो 46 नं बे अदालगुरि बियाबावहाय थारैनो सोर देरहागोन बेथ' बिराद मोजां सोंबाय नोङो बेयाव सोंनांगौ प्रयजनानो गैला आङो क'क्राझारनिफ्राय माबासिम मासबादसिम बेरायबाय बाब एबार माथो महरा सोलायथारदों हा आलाग महर फैगासिनो दङ न'नि रायजो राजाफ्रा दिनैनि थारिखआव बिराद साननो गोरों बुजिनो गोरों हा मिथिनो गोरों जाबाय नालाय बबे सरकारा मा एंगेलजों खारदों मा मावनो नागिरदों माखौ थगायदों हा बेखौ माने नुसारजोबनाय जाखादों माने बेनिखायनो नैबे जानो गोनां गाबोन नङा होमबा भटआ बेयाव नों उदालगुरिनि सोंदों नङा होमबा उदालगुरियाव ना आं 9 थारिखआव नङा होमबा थ' उदालगुरियाव ना ओरैबायदि आं दानो अमा माबा जमा खालामना दोनखादों माने जोंनि गामियाव जानो दिपेन बर' सारनि थाखाय दै गोबां साइलेन्ट दं होनना खोनादों नंगौना बेखौथ' बुंनानै फोजोबनो हाया साइलेन्ट बर्डआनो देरहानो थांगासिनो दं बाखि बर्डखौथ' नोङो दोनथ'बावदो बेनिखायनो आं खावलायदों उदालगुरि समस्तिनि रायजो राजा साफ्रोमबो जेसेबां दङ जोङो ट्रेक्टरनि सबियाव दिपेन बर' सारखौ जोङो जेरैखि जाया माने भट होनानै देरहानांगौ जोंहा फैबाय थानाय समाव बिथांखौ केबिनेट मिनिस्टार जोङो दाबि खालामना लाबोनांगौ आरो बांसिन जोंनि बे उदालगुरियाव नांगौनि बारा परिबर्तन सोलायनाय लाबोनांगौ डेभेलपमेन्ट लाबोनांगौ बेखौनो खावलायनानै फैबाय थानाय 9 थारिखआव साफ्रोमबो उदालगुरिनि रायजो राजाखौ भट होनो थाखाय आं खावलायहरबाय